हे प्रभु हरि नाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी सनाफोर जों माने दा बुंसै बेरे फुंजानिफ्रायनो ओरैजाय नारा नाथा दसेनो उदै दाय जालाय दसेनो खिथु दाय जालाय आरोना बिमा फिसा ओरै जायाखै थैखागौमोन दे सोरबा खाथियाव थाबा Film sanaper ang Jobanivlog itu santam ko fin kisah boro wai show ma zeu pokwan nei mohlan sanaper damu ga en peblos ko fura zaba sai lang jabai hala mari interesting kamda sesa khalang rang amfrai ang khon ang nainani min ओंखारबाय खाना जाय बुं जानायखौ एकदम फिसाजोनो हेरबिनजों खोबलायो आरोना बाखि बावजों जाखाबाय नै बेयावसो खाथाब खायो नालाय मानसियानो एनिफ्राय दानि जुबुर दुथुर जोंहा गानफब जोमफबनि काहानियानो जाहैबाय नै टेनसेने बाबा नालासना मोजां दंथ' वाव handsome boy Yo. मा होनदोंमोनलाय गाना जोंनि गामि रमायना ओके ओमफ्राय बैफोरखौ इगनर मारि सनाबा आं हाख'वा जादों बग्राबो लामदों जुबुरुजों थांसिगोन नुहुरदोंबाबो इगनर मारिदो जाब्रा साननांलाय गासिबो जाब्रा नङा साफायसो गामसा थामसा गानहोनायावनो आहा टाइमा बहुत अभार जालांबाय ओमफ्राय बै सासे सुबुं दंबावो साफाय खालामनो माने दिनै मालाय सासे बिग सिस्टार फैगोननो सोर फैगोन होनदोंमोनलाय बाबा स्कुलावहाय नोंसिना सिस्टार प्रभिन्सियेल आसामाव फार्स्ट टाइम फैनाय सिस्टारा ओके ओमफ्राय बिनि थाखाय नोंसोर दा प्रग्राम स्कुलाव आरो प्रग्राम माने मोसानांगौ जाहैबाय आरो एसे ट्रेडिशनेल ड्रेस गानलायनानै एसे सिखा रुवा दाबा लानानै मोसानांगौ जाहैदों ओमफ्राय फिसालाना रुवा लानांगौ जाहैदों माने जोंनि कालचारखौ एसे देखायनाय आरोना ओमफ्राय खिन्थु बेस्रा रुवाया आं हरनो हायाखै नालाय स्कुलाव एसे तैयार दंखायोनो बेखौनो लासिगोन आरोना सोरनाबा खदाल सोरनाबा सिखा खंखाय सोरनाबा जेखाइ खबाइ बेफोरबायदि आरोना थ' दा दोनलांनानै फैग्रोनोसै आङो बाबा मोजां मोसादे ओमफ्राय आधा मोसाखांनायनि उनावहाय आधा क्लास जागोन ओमफ्राय बेगाव माने ओमफ्राय ड्रेसफोरखौ पेकिं खालामनानै लाखाजोब्बाय आरोना इउनिफर्मफोरखौहाय ना बाबा आं आगैखौ रेडि खालामसै आरो थांसै ब्लड ओमफ्राय बिमाया वाव आर'नाइ खानानै एकदम जै बर' हारि नुथारबायलै बाबा थारमाने लोगोनावसो लांफैनांगौ नालाय आर'नाइया नै लामा ससेयावसो खाब्रबलायनाय थ' उरायनोसै एबार थांबायहाय गिगि जालायनाय जिजों थांजिजों सोरबा मोसानांगौ सोरबा मोसानाङा आंखौ सेलेक्ट खालामदों होनलायो गावहा दुगायानो लाजाया दाख्लैनिफ्रायनो एसे प्रेक्टिस खालामगासिनो दं आरोना स्कुलावनो ओमफ्राय न'आवबो एसे गानखौ खोनासंदों थ' थारमाने स्कुलनिफ्राय सिदा निल काटार बायनानै लायदों जोङो बिमा फिसा दाख्लै लालेफारियाव बावबोदों आरो हाइलरि ब्लग्सनाव आङो हाबलांबावनोसै ब्लेड बुथुवा लांनो सनाफोर ब्लेड बुथुवा फैदो लाबायबो नै ब्लेड बुथुवानो गोदानखौथ' बायनो हायोमोन खिन्थु गोदानजों मैलायैल' जायाना नै आसुगुरफ्रा न'आव थांलाय फैलाय ओजों थांलाय फैलाय एकदम हानो मोना मैला हाबजोबनानै दं आरोना बेमारथ' गैयामोन ने बेमार गोनांनि हामा फाबना होनाय सयथिबो होननांला आं बेखौ दानगोसै बेमार गैयानो ओंखायनो लाबाय आङो नङाबा गैया ने आं रावबो हाखायाना गथ'फ्रा निल काटारसो जाखायो बेमार गोनांबा लाजायाहाय आसुगुरजोंबो मोखे हाबफायो अबेबा बेमारफोरा ओंखायनो लानो बायो आं बेखौथ' खेमसा जेबो गैया नै बुथुवा लाबाय आङो एकदम मैलायैल'नो आरोना ओमफ्राय निल काटारथ' आंहा बायखाबायानो जाबाय दाख्लै रुम सोलायनायाव ब्लेड टेड बुथुवा सुथुवा जेबो लाबोनाय जायाखैना एकदम नस्थ' जाजोबदों आरोना आयै ओमफ्राय गामिनि बिजावजालि दंफैयोमोन फिसाजो हस्टेलाव थानाय ओमफ्राय हर थादोंनो मैया दासो लानानै थांबाय आरोना आं लोगो मोनफैबायल' भिडिअ लालायलायासै आरोना ब्लेड बुथुवाल' लानानै थांसै होननाया ओमफ्राय नै सिबाय बिहामजोआ लाल साहा फुदुंलायनानै नोंहा साहापातखौ दाम होबाय नालाय खाथोथो लोंथों होननानै खाथो नङाहाय हायजें मोदोमलायनायसो ओमफ्राय हनै बै आमोलनि बनरगावनि दाबबो दंबावो नै बेहा गोजां बोथोर नालाय थि दोननानै जाजायो एकदम बोरमा खि गोजा लाबोनायानो फाग्लिया फुजिया गैया मा गैया आहा जुलाफि फवासेमोन जोब्बाय जाला जानानै थांसै आंबो बिराद गालाय गुजाय दङ थ' फिसाजोसो दालिजों ओंखाम एसे जाबोलायबाय आरोना दहाय न'आव आलु बाथोनजों ओंखाम जाहोबाय गुदुं जाया सोरांस्लाब मोननि ओंखाम होबाबो दालिसो बियो जोंना गान बिबादिनो दालि मोनखानो नालाय एसे जानानै फैबाय आरोना थांनोसै फैदो बोरो मानसियालाय उदै बुंबाय दे उदै बुंबायनो
सफैस्लाब मोनि डाइरेक्ट सिदा दालि जानानै लाबाय आङो खामानिया माने इसिबां लेथेर फेथेर जेबो गालांखायाखै आङो स्र' थांखादों एसेल' जि मोननै मोनथाम जाब्रामोन जानबा जायाबाथा बेखौथ' मिन्थिखासिगोन ओमफ्राय नै साहाखौबो दासो लोंनो लाबाय मानो होनबा दहाय फुदुंनानै थांखादों फिसालाया एसे लोंलांबाय आंना दङ गुदुं खालामनानै लाबाय दालि ओंख्रै थारमाने ओंख्रिया आंना मैथाजों ना जागोन आरो नै सिगांनि ब्लग्सआवहाय आं आनैमोननिफ्राय लाबोनाय होदोंमोन ना मोनायाव एवथ्रनानै दोनदों जायाखै जेरै लाबोदों बिदिनो दङ मैथा एसे होनानैहाय संनानै लानोसै आं ग्रेभि संला संलि सान्दुङा दिनै मा एसे लागावखावखोहाय मैथा एसे खानानै लानोसै जुनाफोर फै दल थाराव मोस्रोम दङ नानि बिजौआनो गैखाया नै दाख्लै बिसिनि आदायानो खाब्रुंजोबखादों फिथाइ थायखासिगोन होननानैहाय फैनायनिफ्राय आंबो खनथामल'सो जाखादों खोमाहाय जानायानो जालायलायनो हाया रावबो एसे खानानै लानोसै आंबो आनाजोरल' होगोन आरो ना बारा गोखै नांलायला जाबाय थोबाय बेनो नांला आरो बासा गैला बेखौनो एकदम गेजेराव फ्रुं बस'नानै आयौ आफानि एम्फौ जानायखौ नाङाहाय ओमफ्राय आंहा बेखौबो खालामनानै लाखानोसै सुनाफोर जि गोबाव जालायलांबाय आरो ना ओरैबायदि बेनि गोबाव जानायनिबो खारन दङ बेखौथ' बानायनानै लानो हायोमोन आगोलावनो दाख्लै सुनानै फोरानस्रांजोबखाबाय आङो सुखाजोबदों बेफोरखौ सुवाखै अखा बेसरबो दङ बेखौबो होफागोन ओमफ्राय ओरै एसे एनै बेखौबो होफागोन ओमफ्राय नै बेखौबो सुजोबखादों बेस्रा गन्द'आनो गैलायलांला सुख'नो सुनानै मैला गदोंमोन नालाय थेवबो एरथोंसैल' आंना माला दुन्दिया बेगरा आरोना बेफोरखौ एकदम ज' एवस्रो लाग्रोनोसै आङो ओरै नै फेनखौ गुदुं खालामखाबाय थारमाने जै खनसे मिक्साराव होनानै लाबाय सिन्था गैला मास मोनसेथां मोननैथां खुनु सिन्था गैला आरोना बेनिफ्राय बिनि गोबाव जानायनि खारना जाहैबाय थेमा लाबोनो साननानै लाबोनाय जायाखै थेमा दंखायोमोन ना आंहा बिनानावा दाखालि आसार सोदेरनानै लांबायना गैया आरो ओंखायनो दा आं बेलेग बेबस्था खालामबाय थेमाखौ लाबोनो रोंमारासै आंबो देनानै लाखाथारनोसै आरोना बारा गोबाव थाबा बुख्रासो मोनामलायसिगोन बियो ओरैनो एसे गोबाव जाखाबाय गन्द'फ्रासो खारलांजोबसिगोन आरोना बिदि बाहेरायाव दोनबाय थानानैहाय बेदर ओंख्रिबा एसे बांसिन होबाय मिरामिस ओंख्रिबा अबेबा सारना होबाय मानो होनबा सिम्पोल मसालासोखा खुनु माबा गैया आरो बेहाय दाम ओमफ्राय नैबे एसेल' जेबो गरम मस्ला आरि एथबां गैया बेखिनिल' बाखि नर्माल जिरा एसे बेसर एसे दुन्दिया एसे ओमफ्राय मा होनोमोनथाय बे फिसा फिसा नामखौ ओमफ्राय पासफुरन एसे दं आरो सिन्था गैला जाबाय थादोल' एग्लिबाय सनाफोर आं नै फुरफुरनो सनाय बिमानि मैथा रोसिखौ फिसालाया मालाबा जानो नागिरो मालाबा जानो नागिराहाय गोथाव मोनोबाबो जारलासो बेना दालि लाथा मोनबाथाय बारा नायफिननो नागिरा एखमबा ओमफ्राय नै गावनो ओरै सनै दोनबाय दा स्कुल गहां जाबाल' फुदुंनानै होनोसै फ्राम एवनानै बे आधा एवनायसो नालाय आरो मा होनो दा एवखानानै दोनबाबो गुसुखौ दायो बायो बोरैबासो ना भाजियाबो गुसुबाथाय मोजां मोनहाना दायो ख्रों मोनलायनायबासो मोनसेयानो दानिसो देनानै लानाय मसालाखौ एसे हरगोन आं हरनो लुगैदां मैथायावथ' हराबाबो जायोमोन खिन्थु हरगोन आं ओमफ्राय नै बेहाबो दांजायाखै बेस्रा सान्दुंआव एसे सखा फोरानसै आङो दांला बेखौ गाबोन समफोर माखौ जानो नङाबा सोनाफोर उन्थाबाथ' आनै हरनाया बोथिनै थांथारगोन नै आंना दिनै बेखौ जागोन नालाय बेखौलाय आरो मानोबाव मोननै मोनथामलाय उनाव माखौ जानो फाग्लि मैथाखौ होजोबासो आं नै सनाफोर एसेल' होबाय आं मोननानै दुगैखां लोबखां ओंखाम जानानै सिदा सिदि फिसालाखौ स्कुलाव लानानै फैनानैसो आं ब्लग्सखौ लाबोफिनबाय बाबा साब जाबाय जादो आंना एवखामफिननोसै ना भाजिया एकदम फ्राम गुदुं मोसानाया मारै जादों आं मिनिनानै थैनोसै मिस मोना लगे भिडिअखौ हरबायना ग्रुपआवहाय थैग्लुंलायनोसै बिसिनि मोसानायाथ' मोजां जादों आंनि फिसालाया रुवा लानानै जि गेगाय थाबायदों जा समायदोंना बाबा भिडिअखौ नुवाखै गावनो देखायनांग र' मालाबा रागा जोंबा नोंसोरनोबो शेयार खालामनो हागौ आं लोगोफोर फिसालामोननि मोसानाय ग्रुपखौ आरोना ओमफ्राय गाना कपिराइट फैनो हागौ ओंखायनो बाबाय आङो आरोना एकदम रुवा लानानै जा फेशन श' आरोना फिसालाना फारि माने थाबायनाय मडेलिं बायदि देखायदों आरोना कालचारखौ देखायदों ओमफ्राय साइडआव मोसाबाय थादों बिदि आरो दे बाबा दे स्पिन हरफानो बादों बिमाया ओंखाम उखैगोन बाबा नों स्पिना सोरनिखौ जानाय सना मालायफोरनिजों उदै बुंदों लोगोफोरनिजों मालाबा सोरबा लाबो बावो ना राननानै जायोना बिदिनो
मालाबा लोगोफ्रा बावबोयो राननानै जायो गामसा गाननाय मा गाननाय बावदों आरो हायलुरि ब्लग्समोनाबो बावलांदोंनो फिसाजोआ थैदो बिसोरथ' लाबाखैथ' आब'आबो बिसोरथ' सोखाबावनायमोन बेखौनो बावबोदों गथ'आ आरो जोंहाथ' दखाननिफ्राय लांनो लागामोन फुङाव ओंखामजों आलु बाथोनसोमोन सुखु सान्थि जालांखाया बिदिबाथाय बिराद जानो बायो ओंखाम जानो बासोगारो बे गथ'आ फुङावहाय दे साफा जादो दे जादो नै मोनबायानो थाम जाबाय नों जाग्रा बादि ओमफ्राय सनाफोर नोंसिनो बहुदानो कमेन्ट हरगासिनो दङ लोखि फुजायाव थाङा नामा बिमा लोखि फुजायाव थाङा नामा आब' आरो हरैनि मानसिबा लोखि फुजायाव फैया नामा आब' बे लोखि फुजायानोथ' जाहैबाय सनाफोर दुर्गा फुजा थांबाय लोखि फुजा थांबाय दा मेला जाहैनो थाखाय आंनाव फैसायानो गैला ओरैबादि अबस्था आरोना इउटुब पेमेन्ट मोननायाबो दाख्लैनो साफा आरोना थांलाय फैलाय ओरै खरस ओंखारबाथ' थाइसे थाइनैजों जाखाया फैसाया बासायखाया बेनिफ्राय दा सनाफोर बिसास खालामनाय नङा फौजि बिथांनि फैसाया एकदम खरस जानो आन्था मैगं थाइगं थाव संख्रि फानलु बायनानै जानो आन्थाल' बासायनानै दंथारसै आरोना आंनो लाब्ला सासा बाहायजोब्बाय बेनिफ्राय आरो गावनि थिंनिफ्रायबो ट्रेनिङाव दङ नङा होमबा एसे बांसिन खरस जादों आरो जाय जों बायदि लन गोनां फौजि मानसिनि फेमिलि हिन्जावफोर बिसोर मिन्थिखासिगोन जे लन थन थायोब्ला मानसिनि हालोदा मा जायो नुनायावसो साख्रियारि हिन्जाव सिन्था गैया नोंस्रा गारि भारा लानानैबाबो थांनो हायो जेराव गोसो बेयावनो थांनो हायो बाट ना बिदि मालाबाबो जानो हाया आंनि जिबनाव आरोना सोरनावबा जायो ना मायो आं मिथिला बाट आंनि जिबनाव बिदि नङा सनाफोर आंनि जिबना माने लिमिटेडनि सोलिनो रोंबासो रोंबाय रोङाबा गैला आरोना आरो भारा थालायनानै जानाय मा होननानै बुंनो सनाफोर जेरैथिंनिफ्रायबो गलांनायल' माजों मेला थुइनं जाबाय आरोना दा जुदि आंनो सोरबाफोर 2000फोर दाहार हरथ'योबा आं फुजायाव थांनो हागोन आरो खुनुरुखुम 2000 मेनेज खालामनो आं थांलाय फैलाय जाहैलाय आरोना आरो मेलायाव थांनानै जुदि जेने थेने थांबायलायनो आं दाहार दुहार लानानै इउटुब पेमेन्ट मोननायखौथ' आं शेयार खालामदोंना बेजोंथ' लोगो मोनबा आं सोरनोबा मिथा बानबाबो जाहोथारनांगोन आरो चक्लेट जाहोनायनि खोथा बुंबाय थायो आङो थाइबानिबाबोथ' डायरि मिल्क जाहोनांगोन साब्रै साबा लोगो मोनबा बिसोरनोबोथ' जाहोनांगोन आङो मा जागोन सनाफोर ओंखायनो आं दा बुंनोनो हाथ'ला आरोना 12 दिन होननाय खोनादों दिनै बेसिबां थांखोथाय पात्ताखौनो मोनला आङो लास्टहालागै बोलो होबावनो सानदोंमोन बाट दा बोलोआनो होबाबो जाला आरोना ओइ एसे सिगाङावथ' जों रायलायदोंमोन आरोना हायवे ब्लग्सजों आंजोंहाय लोखि फुजा जाहैगोनहाय सिन्था गैया होनलायनानै आरोना मालाय लोगोफ्रा गारि लायै थांगासिनो क'क्राझारनिफ्रायबाबो आंखौनो बुंलायलायबाय सेमथिया गावनि न'आव जाहैजानो गिजानैनो ओंखारफायाखै होननानै ओजों दे सिबाय सिंजों सिं खंखाल जानानै दं सनाफोर सोर मिथिनो बेखौ दा आंखौ ओरैनो साज्रां बुंनायसो सानगोन बाट नोंगौ सनाफोर फैसा गैला आंहा बेबायदि मेला बेरायनो आरोना आरो सोरबा लोगोफोरखौ लांनानै जाहोनोथ' थैनोबो गैखाला आरोखि ओरैबायदि आंबो गोसो गोरबोजों सानदोंमोन फुजिनिफ्राय बायनाय दख'नाखौ स्राय गाननानै थांनो दासिमबो गोसोआ बै बिजनियावसो खावब्ला ओंखारहैयो आरोना आसलियाव थांनो हाया ओमफ्राय नख्लियावसो माने गोसोआसो थांगासिनो दं आरोना लोगोफोरनि हायलाब भिडिअ स्टेटास नुनानैहाय गोसो गोरबोआ माने दा बुंसै आरो जाय लोखि फुजानि सोमोन्दै मिथियो बिजिनियाव बुहुत गिदिर जाखायो देरसिनानो जायो होनना बुंजायो जोंनि बे BTC फोरावहाय आरोना ओमफ्राय खना खनलायाव अबे जायो आं बारा मोजां मिथिया मानो होनबा गोदो लोखि फुजा जाबा जों जेरावबो जाहैनो रोङामोन जायगायावनो एफा गोबाव जाखायोबा एफा गिदिर थांबानो नों मजाखाबा ओमफ्राय बेलेगाव जेरावबो थांनो रोङामोन दे मानसिफ्रा आथिंफ्रा एकदम थांनो रोंथारामोन आरोना नै दा क'क्राझाराव थाफैबायनानैसो क'क्राझाराव ओमफ्राय थुग्रियाव हाबा जानानै थुग्रियाव बे फिसा जानाया दाख्लै हाबबोनाया बेखिनिखौ मिन्थियोमोन बाखि लोखि फुजाखौनो आं मिन्थियामोन आरो बेबायदि दावदै खेला सावदै खेला थैनानै थांबाबो आं गेलेफेराखैमोन सिख्लायाव आरोना जायाना जोंथिंजाय बिजनि टाउनाव जेनेबा मेला गिदिराव खना खनलायाव जायोमोन खोमा बेफोरखौ जों खबर गैयामोन आरोना जोंहा एसे टाउन खाथि नालाय बे टाउनावनो गोदोयोमोन आरो लोखि फुजायावनो बेनिफ्रायहाय दा सनाफोर आं जेबो बुंनो हाला लास्टहालागै र' नायबावनोसै गोसोआ एकदम मानिथारा आरोना बेयावनो खावब्ला ओंखारहैयो फुजिनि बायनाय दख'नाखौ गाननानै आरोना थांबाथाय र' शेयार खालामगोन दे थांनायनि सानसे सिगाङावनो आं खिथानानै होखागोन आरोना जाय बिजनिनि थाखाय लोगो हमनो हायो कमिउनिटि पस्ट लागायना होगोन आं जुदि थांनाय जायोब्ला आरो सानबावदोंमोन आङो जाय बिजनि नङा बा खाथि खालानि जोंनि बिजनिनि लोखि फुजाखौ नुफेरिफोर गोजाननि आबौमोन आगैमोन आदामोन बाजैमोन सब बिसोरनो आङो लोखि फुजानि नुथायखौ मोजाङै एक्सप्लर खालामनानै भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन होननानै आरोना दा आंनो नुहैलासो बै बायदियाव फटक लागोन आं बै बायदियाव फटक लानो होगोन आं जि प्लेनिंमोन आरोना बेनिफ्राय आं दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै सनाफोर फिसालाखौ टिउसनाव दोननानै फैबाय आङो आंनि ब्लग्सखौलाय मा बुंनो फुंनिफ्राय फुरा सानसेसोबासो आंना
हिर' सुद्द' मिनिटनि ब्लग जायो आरोना गोलाव खालामना सानाफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय थेंक इउ स' माच